सनामोन दिनैसो स्राय नुजाफैलायबाय दसेनो जोङो जाबाबो जायाबाबो दान्दिसे सम नायलांदो बिदिबा लोगोफोर ओमफ्राय दिनैसो नुलायबायना आंनि सनामोनखौबो दे होमबा लोगोफोर भिडिअआव लोगो मोनसिगोन दे बयबो नायलांदो अब्ला जाय जाय नेनानै दङमोन लोगोफोर बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ खादे थुनथुलि हाथरखि नोंस्रानि मादैया आंनावबो फन हरदोंमोनलै नों दाव मोननायखाय हमथ'वाखैमोन आङो ओमफ्राय आरो खनसे हरबावदोंमोन ना हाथरखि बेफोरखौ गलि मारो आइयालाय बिदिनोखासै ओमफ्राय आं हरगोन टेनसन लानाङा दा मोनायाव हरगोन आङो दे होमबालाय मोजां रायलायहरबानो जाबाय दायो टेनसन नट आं दायो हरगोन दे आङो पापानोबो हरगोन ओमफ्राय आइनोबो हरना दोनगोन ओमफ्राय नोंसिनि मादैखौथ' नोंबो मिथिखायोना बाराखौबाथ' मादैनाबो जुदासो बेनालाय बिदिनोखासै आरो ओमफ्राय दायो थांनो होननाया बेरायनो दसे नोंना हाथरखि नोङो मोजां दख'नाखौनो गान दै जा समायखायोहाय नोंजों दख'नाजों मानसिजों दायो गानथार दे मा नाथाय थुनथुलि जोंलाय खाथियावसो थांगोन ना बेवहायलाय आरो लामायाव सोरबाफोर सेंग्रा नुबा मेगन खेबनायनिफ्राय मिजिरनायनि बिनिफ्राय रिल्सबो बानायनोसै दैज्लां बोथोरनि जोंहा सानैजों नङाबा फट'बो मोजां खेबसै ना नाङालै थुनथुलि आं बांद्राय फट'बो खेबनो बायोहाय नोंनो गान ना आं मोनसे मोजां दिरुनना होनो ओमफ्राय नोंखौसो जि समायखागोन लै जाम्बिला आंखौ समाया मानोबा आंथ' आरो बेफोरखौ गाननो बारा इन्ट्रेस्टबो मोना नालाय नोंनो गान नोंबोसै आरो ना दे अब्लालाय फट' मोननैसो मोजां खेब आंखौबो ये हुइना बात मोननैसो फट'खौ साफाय जानानै दोननोसै आं माब्लाबा मेहेरनो हरनोसै गोबावमानियानो जाबायना नङाबा माब्लाबा आङो स्टेटास दोनगोन र' ओमफ्राय खालि आंनि मेहेरखौल' नुनाय दोनगोन आङो मानोना गुबुना नायथों आं बेखौ लुगैयाना खालि आंनि मेहेर नुनाय बायदिल' अब्लासो दा बे नायगोन दा आं स्टेटास दोनबासो नायनायालाय नायखायो थेवबो डाइरेक्टलि हरनो हायाबा जेनेबा आङो ओइ क्या हुआ सपनों की दुनिया में चली गई क्या नङा दे ओमफ्राय र' दे आं बैयाव मोसौ खाहैग्रोनि आरो आदाजों आंजों मोसौ खाहैनायाव एसे हेल्प खालामनि आङो बाजैमोनाबो माबायावनो दंहैजोबो नालाय माखासे खामानिखौ फोजोबग्रोनानै थांखानोसै दायो ओंखामखौलाय बाजैया संफैखागोन आरो दे जागोन मोजांल' देलाय दे दायो देलायमार खिन्थु औलै बाबा औ जागोन दे ओमफ्रायथ' हाथरखि जेनेबा आंहाबो थांखासिगोन ना बावलाना न'आव थांफिनसै बिनि सिगांनो जोंहा सानैजोंबो मोजां गोसोखांथि मेम'रि बानायना दोनखानोसैब्रा ना सानैजोंनो लोगो मोनफिनगोन मोनफिनाथ' बेथ' माने गोबाव जायोना माब्ला मा जाबावो सोर मिन्थिनो नङाबालाय आंहाबो बेहाय मेहेरजों खारस'नो बावला हाथरखियाबो बिनि सेंग्राया बेखौ गोसोथोबा लांफैनो बावला आरोना बिस्राबो दे अब्लासो लोगो मोनलायसिगोन द' जोंहा देनां जाम्बिलाय हाबा जाखांबा बेखौनो बुजिया माबा ओइ मा जाखो थुनथुलि जेबो नङालै मा आङो ना दायो फट'खौ माबायदि स्टाइलाव माबा बानायनो एसे सानबाय दं र' बेखौनो एसे बोरै बानायबा बोरै जागोन सानगासिनो आङो नोंबो ना दे थाथ' दे आं थाब थांनि र' दा गोबावद्राय जागोन ना नङाबा थां हाथरखि ओमफ्राय मोजां देलायमार देनांथ' नों आंखौ साब्बास थुनथुलिसो होनबावगोन नोङो थेंक इउ होनबावगोन नै मेहेरना ओरैनो थास्लायस्लाय छोटासा मोनसे बिजनेस लायलै माथो खालामना बेखार थानायनिख्रुइ साबसिन बेनो मानोना मेहेरा लाइफआव फैसा थाखा बेफोरखौ एकदम खामायग्रोजोबथारगोन नांगौबा देनांहायसो माबा मोनसे आंनि फिउचारखौ सानगोन आङो दाबो सानो थेवबो दा बै लाभ आरि बेफोराव थांथ'लालै फिउचार माने एकदमबारे मोनसे मोजां लाइफ आरोना जेराव आंनि लाइफआबो मोजां जाथों आइ आफानि लाइफआबो मोजां जाथों बेफोरनो आरो लाभनि टेनसनफ्राव थांथ'लालै प्रब्लेम जायोलै बेफोराव थगायसुलिसो आंना सिगांनाबो आरो बेबायदिनो सोरबा मोनबावबानोथ' जारला जाथारगोन आयौ नांलालै आंनो आरे बा हाथरखि मा समायसोबायलै नोंखौहा दिनै अबाव जादों ओमफ्राय आंनो खेबजानोसै आरो फट'खौ नों खेबजाया आंखौल' गानहोनानै बिब्दि आंहासो बहायबा थांसिगोन ना माथां बेफोरबायदि मोनलायलायबाय आरे जाम्बिलाय जोंलाय थांखागोन ना आं नोंखौ मोजां खेबथारगोन आंहालाय गानबाबो समाया गानाबाबो समायखाया आरो बिब्दिनो बिराद खालि थुनथुलि नोङो ओमफ्राय फट'खौ हले मोजां खेबमारलै आंहाबो सासे लोगोनो हरनांगौ ओमफ्राय
जायखिया खेबल' नोङो दे औ येस मेडाम जागोन दे आरो जागोन दे मानसियानो फाग्लिखाथारहाय नोङो दे थाबनो एबारलाय आरो बेखौ नुनानै फाग्ला जायाबा गलियाबा गबावगोन दा बे महरालाय गैया नङा दंसाबो इसेबां गाज्रि नङा दे बेखौ नुबाथ' दिनै सेंग्रा सानगोन आरोना गोसो सिङाव सानसिगोन आयौ वाव सनिया बेसेबां दिनै साइज नुखादोंलै ओमफ्राय ओजों आङो गोसो सिङाव लाड्डु फुटेंगे बेनो ओमफ्राय सानसिगोन आरोना सेंग्रायाबो बेफोरबायदि सिख्लाखौ आंनो नांथारगौलै होननानै ओमफ्राय हाथरखिखौ बियो बिदिनो आरोना फसायथाबथारबाय नालाय बिमा बिफाजों दाना रायथिहैसिगोनलायनो फट'खौथ' आं हरखुमाखागोन जेबो नङा दे ओमफ्राय उनाव सेंग्राया आंखौ एसे लोगो जाहैबाय नालाय एसे आंखौबो बुंग्रोनो ट्राइ खालामसिगोन आरोना अब्ला आंबो ओहो जानाय नङा खोमालै अब्लाबो नाजानाय जागोन दे एसे एनैयालाय हेल्प खालामजागोन होनना बुंसै आरो आङो बे सिख्ला सेटिं खालामना होनायाबो एसे जारलालै दे आरो मिशन साक्सेसफुल जाबानो जाबाय मेहेरनो फनबो हरखानाय जायासै मेसेजथ' हरदोंमोन नाथाय बिजि नामाथाय दुब्लियावबो थांनो बुंदोंमोन र' दायोनो फटक मोजां खेबनानै लांनानै बेखौनो हरनोसै आङो ओमफ्राय फनबो हरनोसै दायो आंखौ ओमफ्राय समायमारदोंना दिनै जायखि जेरैखि नुवा मेहेरा फसायबानो जाबाय दे आंनि मेहेरा ओमफ्रायथ' लोगोबो जाहैबाय थुनथुलिया आरो एसे साननैसोजों थांसिगोनबो बुंदोंना दा फैयाबाबो गाज्रि मोनगोन उफाय गैया आरो गाव गोसोबायदि एसे गोसो खुसि जानाय बायदि फैबाय दे आंबो बेरायनो दसे सम ओइ हाथरखि ओमफ्राय बिदि जाबाय फट' खेबनो फैनाया दे थाबनो बोरै खेबलाबायदो आंथ' बारा स्टाइलबो थानो रोङालै दा जाम्बि आं मोजां खेबगोन बुंखाबायना नोंखौ नुनायावनो सोरबा नुबा फसायनाय बायदि नायबाय था नोङो जायगासो सानगासिनो आङो बबेथिं खेबनो माने समायनाय बायदि नोंखौ आयौ देहाय जानला मोनलाबानो जासिगोन मोननै मोनथामसोबानो जागोन दे जायगाया बबेथिं खेबनो बै दंफांथिंजाय एसे साइज नुगोनलै माने नोंखौ जोबोद बेरगोन ना दख'नाजों मानसिजों ओमफ्राय नों बेहाय एसे स्टाइल थादो आं खेबनोसै नै बे थुनथुलि थानायाव टेनसन दाला टेनसन नट अब्लाबो है आंनि लोगो सना जायो दे जेरैबो जोंना मिथिबाय दहाय गावनो बुंबाय एसे मोजां खेब आं मोजांखौनो खेबासैब्रा नों नायदोल' दायो মই क्लिक करिम ना नों खालि नायल' दायो मिथिदो टेनसन नल'बि आं दोङो जागोन दे आरो थुदो औ जोंथिंजायथ' बे दै लोमियानो मोजां जाबाय नङाबाथ' आयु दाख्लैफोर अखा हाबाय थानाया दिनैसो एसे मोजां सान्दुं दुंबाय नङाबाथ' दै जाजोबगौमोनलै फैनोनो सुखुनाय नङामोन लामायाबो औ बेनोथ' अब्लाबो जेबो नङा दे मेहेराबा आबा मेहेर आयु नै माथो उन्दुनानैसो दं आंहा फिसाया आबा मेहेर उन्दुनायाबो अन्थावथाव उन्दुथारबायहाय गथ'आ नै आबा बेलासिलाय लांबाय नै मोनानोसै सिखारदो आबा सिखारदो आयै दसे उन्दुबावनो मोनायाव ओरैनोबा उन्दुनो ओंखाराखै आंखौ आइया हा नों मबाइल नायबाय थाबाय नालाय बहाथो उन्दुनो ओंखारनोब्रा आबा दे उथिदो मोसौ लायनांगौ ना आबा सना दा सिखारगोनलै आयै दा लायगोन आङो जायाहाय आबा दे सिखारदो नै नोंनि आफाया सिंग्रा लाबोदों गुदुंनो बेजों साहा लोंसै नंगौ आरो मोनथिगौना आयै आं एथ' मोजां सिमां नुदोंमोन ओमफ्राय नों आंखौ फोजालायबायसै ना दा माबा सानाव सिमां नुनायनि टाइम नामा दा मोनायावसो सिमां नुनांगौ दा मोजांनो नुयोब्रा आयै नुयोना एखनबा सानावबो सिमांखौनो बिराद बरिया नुलायो आं ओमफ्राय सिमांखौनो जमबाय थाबावोसो नुबावगोन खोमा साननानै गैया खेबसे नुबाथाय सिरि मोनबाथाय नुलाबो आयु गावहालाय माबा बिहामजोनि सिमांसो नुदों नामासै नंगौ दा आबा नङालै आयै अबावलाय बिहामजो नुलाबायनोसै आंना रावबो बिदि गैयालै ओमफ्रायथ' देनांहाय दंबाथ' नोंनो खिन्थाग्रोगोन आङो मिथिबायना आयै दे आरो आबा जोंबो सफैनाया बावाखै नै ओमफ्राय नोमफैया हाथायाव थांब्रबबाय सिंग्रा लानानै फैबाय नोमबैनि मुलि लाबोबाय आरो माबा मैगं माबा माबि एसे लाबोबाय जोंनाथ' बारियाव अखा हायैनो मैगंफ्रानो नस्थ' जालांजोब्बायना रानलांजोब्बाय थैजोब्बाय दे होमबालाय सा गोथाव लोंसैलाय ओमफ्राय आं मोसौ लायनोसै
बेखौनोथ' हादिनैलाय मानो एसे गोबाव उन्दुखोसै सानना फोजाफैबाय आङो। ओमफ्राय नों फुदुंगोन ना आं फुदुंनांगौ आयै? नांला दे आंनो फुदुंबाय आबा, नों लोंफैदोल' थां मोखां सुनानै। दा मोनायाव जानो माबा खांख्रिखला रुलाबायनोसै, बाथोन बानायनोसै। ओमफ्राय नोम्फाया ना लकेलनो एसे लाबोदों, फवासेना बेसे जागोनथाय। औ, ओमफ्राय दहाय लाबोनाय गांजेमाया बेजों बाथोन लागावनोसै ने आयै? औ दे सिखारदो हाबा, लेट जायो दा मोनागोन। साहा लोंदो, मोसौआ लायखादो। खामानिया जानोसैलाय आंना बेलासिना। ओमफ्रायो दहाय आं हरबाय, मानो हरफिनासै बियो? रिप्लाइबो हरबावाखै माथो मेसेजखौ दाबो। लोगो हमनोसो थांमारदों नामाब्रा, माथो बिदिथ' प्लेन गैयामोन। र' आंबो ओंखारलांनि लामाथिं। बे थुनथुलि नालेबाथ' साला ओरैनोसो थगायो, खुनु बिसास गैया, गेरेन्थियानो गैखाया बिनि खोथाफ्रा। बेखारसो, आंहा जाम्बासो जागोनलै बिनि खोथा लाबा। र' दा फन खालामसै आं लामायाव मोनहैबा, बिसिनि न' खाथि मोनहां मोनहां जाबा फन खालामना ओइ फैद' चावमिन जाहैनोबा होनहरसै आङो। फैखागोन बियो नायल'। जोंहालाय थांबायानो थाखायोना लोगो नालाय बेस्टि। मेथाइ जानाय होन बेरायनाय होन जास्ट अनलि हाथरखिल'सैलै आंहा, सोरथो दंबावोब्रा। उफ, बिनि लाइफआवबो रावबो फैथ'नाङालै, मानोना एसे मोजां लोगोखौ आं खोमानो गोसो गैयाना। ओमफ्राय दासान्दि बेरायनो थांथ'यैनि रिजोनाबो बे सासे मानसियानोलै थुनथुलि, बे थाबाथाय बासिनाय मोनो आङो। जेबो नंला दे, थाथों बेबो, थाबाबो अरजाया। औ हेलौ। हेलौ। औलै आंसो, ओमफ्राय माने आं सानदोंमोन आरो दसे आंहा एसे लोगोनावबो थांनांगौ नालाय, दा नोंसिनिथिंजाय फैदोंमोन माने हाथरखिमोननिथिं। मा नोंसोर ओरै फैगोन नामा? हो, आरे जाम्बा बेखौनो बुंब्रा, जे नों हाथरखिखौनो लोगो हमनो फैखादों होननानै। नङा होनलाय? थोद बेबायदि नङालै, ओमफ्राय मा नोंसोर फैगोन? आंबो माने बिथिं दंफैखायो नालाय। आं दहाय हाथरखिनावबो फन खालामदोंमोन, नाथाय बेथ' दिनै बाहेरायाव थांनाय जागोन ना जाया बिदिसो बुंदों। बिब्दि नङालै, जों थांगासिनोथ' नै लामायावनो दङ जोंबो, फटकसो खेबलागासिनो। आरो हाथरखिलाय मा खथ्थ' मोजां मालाय, दिनैहाय जि मुदा मोजांथारबायना। मा? नंगौ नामा? औरा, ओमफ्राय मा दिनै नों आखाइ खालि फैदों? आखाइ खालि माने? आरे यार, दिनैहायथ' आमथिसुवाना, नों खान्थाल थाइजौ फिथाइ सामथाइ लाबोनो हायामोन नामा? माबाफोर मोनसे लाबोदों? बेबायदिथ' आंथ' जेबो लाबोआखैलै, आइ मिन आंथ' बिदि होनना मोनथियामोन ना। नोंबो जे आरो मा, दिनै फिथाइ सामथाइनि दिनाव नों जेबो लाबोआसै होनबा हो? बेबायदि नङारा, मोनथिबाथ' लाबोगौमोन ना, नाथाय आंबो दा नोंसोरखौ लोगो मोनगोन ना मोना फिक्स नङामोन नालाय, बेखायनो लाबोनाय जायासैलै। दे जासिगोन दे, जेबो नंला। ओमफ्राय हले मेथाइ जानांगोनलै, दायो लोगो मोनबाय बायबा आरोना, जोंबो थांबाय दं, लोगो मोनगोन दायो। दे अब्लालाय दा फन खालामफिनबानो जाबाय बिदिबा। दे जागोन आसोल। माने बिसोरबो फैगासिनो, आंनाबो जाद्रायासै नामाथाय? फिथाइ सामथाइनि दिन, अब्लाथ' आं गासैखौबो लाबोगौमोन ना, मोनथिनायमोनबा। आंनाबो जायासै, मोनथियासैनोबा। माय गड, आंबोथ' बेनो माने फैगोन होनना बुङाखैना, डाइरेक्टसो फैनाय जाबाय, गावबोथ' फैया बायदिसो बुंदोंमोन ना। फिथाइ सामथाइ नङाबाबो थान्दा माबा माबि मेथाइ चिप्स लेस बायदिसिना लाबोजागौमोनदां, लाबोनांगौमोन आं, लाबोमारनांगौमोन। नाथाय ओरैनो फैनाय जाबायना, गावसोर थाङोबाथ' आं रेस्टुरेन्टआवबो लांगौमोन, दाबा मा जायो फैग्रोथोंसै नामा। फाइनालि दिनै लोगो मोनबावसिगोन बिदिबा। आङो जोबोद हेपिलै। नै खोनाबायना बिफा? इमे। दा मोनायाव आं सानबाय खांख्रिखलाखौनो रुना बाथोन बानायनोसै, आरो नाखौ माजों बानायनो, मैथा एसे खायनोसै बारियाव। जायोलै, नों जेरै गोसो बेबायदि बानायबानो जाबायलै। दे बिदिबालाय, आरो बे साननैसोआवनो जि सान्दुं दुंबाय, बेहायनो जिफोरखौबो सुखाबाय, माबा माबि फोराननांगौखौबो फोरानहरखाजोबखाथारबायहां। औलै बिमा, बे बोथोराबो थिग गैयाना, दानोबा अखा जालायगोन, जोमैयानो खोमसि जाहांलायबाय हनै। दैज्लां बोथोर आरो माथो बुंबावनो। र' बे माइ गायखांबासो स्र' जासिगोन खामानिया एसे। ओमफ्राय इमि, आङो दहाय हाथायाव बरसाखौ नुनाय बायदि मोनदोंलै। मा? नाथाय बेथ' अब्बा दिल्ली ना मायावबासो थायो होनलाय दाना? जानोलै, खनसेथ' बेबायदिनो खोनादोंमोन, दाबा आरो आंबा नुनायाबा नंगौना नङा, जायखिया आं बेखौनो बायदि मोनदोंलै। खानायाबो बेना एसे गोमोहां माहांना, गोजा बोरैबा जाथि, बेखौनो बायदि मोनदोंला आं।
ओमफ्राय हारसिंमोन ना माथो? नंगौबो जानो हागौ। माने दाथ' बेहाय बिमा दङना, बिसिनाव फैदों खोमादां। जानो आरो जायखिया नुनाय बायदि मोननायखाय खोन्थाबायलां नोंनो। गोबावबो जाथारखाबायमोन, बोसोर बारबाय, नुयियानो लोगो मोनैयानो। ओमफ्राय आंथ' जुदि माने नंगौना नङाबो सानबायना, रायलायनो नागिरबाय गैया थांगौबायमोन। दे आरो माथोबाव, मालायबा न'आव फैदों खोमा जानो हागौ। ओमफ्राय माब्लाबा लोगो मोनबा लिंबोबानो जाबाय जोंहानाव दसे। लिंगोन, मानो लिङा जानो। माब्लाबा लोगो मोनबा लिंबोनसै आरो आलासि जानो। औ, आंबो नुयिया जोबोद गोबावसै मानसिखौ। ओमफ्राय दा आरो सिगांनि लोगो बायदिना जोंनि लोगोआनो होनजाबाय। माबोरै दं बेबा? आरो माने जुलिबा जाफिनदोंना जाफिनाखैथाय? जाबायदां इमि। ओमफ्राय माथो आङो फिसालाना सोर जाखोथाय ना मा बुंनांगौ, सासे सेंग्रा गथ'सा जोंनि आबा बायदि नुदोंलां। बेजों थाफादोंमोन नामा? सोरबा गुबुन आलासिबो जानो हागौदां। नायनायावथ' माने फिसाला बायदिसो मोनदोंलां। जेन'बा बोसोरबो जाबायना, बोसोर जालांबाय। दाहालागैथ' देरसिगोन ना, गथ'फोरबाबो थाबा जेन'बा। जानो हागौदां होनबालाय सोरां। मालाबा बिसिनि फेमिलिखौबो नायगौमोनहां नुबालाय। दे माब्लाबा खाफालाव दंबा लोगो मोनलायसै आरो। ओमफ्राय आबा मेहेरालाय? गोसोआव लायनो थांबाय साहा लोंनानै। सेंग्राखौ मोननै मानि जाबाय नोंसालाया दिनै? आंहा फिसालानोथ' मोननै बारा लाबोखादों आङो। जायखि जोंहा मोनसेबाबो जायोना। आबा सनानो लाबोआबा सोरथो लाबोबावनो। आरो नोंबो। आंहाबो जानो हाखाया, बारा बोरैबा गेस जानाय बायदि मोनो बिदि थावनिफोरखौ। आंहा फिसालाया गोथाव मोनथारोना ओमफ्रायो। बेनोथ'। ओमफ्रायहाय सोरां, जोंहा गांसोबो लायनांगौमोनहाय एसे, बै आब'नाव। बिस्रानावसो बिराद गांसो दंसोयो। दा मोसौफ्रा माखौ जागोन, जि खस्थ' जाबायना दैज्लां बोथोर। दे जागोन दे, दायो लायना फैसै दसे, मोनानायनि सिगांनो। आरो अमा आदारखौबो एसे लायबावखानांगौ। लायनानै दोनथ'जोबखानोसै, अखाया बिसास गैयाहाय। गोसोनि खोथाखौ फोरमायनो नोंखौ दि आङो मोजां मोनो। ओइ हिर' बेथा आंनि। आरे आफा, दासो सा लोंबाय आरो ओमफ्राय लोंखांबावाखैसोदां मानसियानो। दहाय नेबाय थाबाय आङो, गावनो मेथाइ लाबोबाय, गावनो गायब। एफा गोथाव साहाखौनो। ओमफ्राय बे प्लास्टिकआवलाय मा लालायखो? मा थफ्ला थफ्लि बियो? बेनो अखा हां जाबाय, आबा बहाथो थांनो ओंखारलायखो? प्लिज बेरायनोसै ब्रा आफा, दसे बेरायना फैनोसै। ओमफ्रायथ' बे प्लास्टिकआव जेबो गैयालै। मेथाइसो दङ, आंकोल चिप्स, लेस ओमफ्राय कुरकुरि लादों आङो। आयु, बेफोर पेकेट मेथाइखौलाय मा नांगौ? सोरनो बायखो ना सोरनो लांनो नागिरदों नोंलाय? लाङालै आइ लाङा, बेखौ फोथाराव लांनानै जाहैनोसै आं लोगोफोरजों। दे होमबालाय आबा, दा थाब फै। जागोन दे आफा, जागोन दे। ओमफ्राय मोसौफोरखौ आराम खाखाजोबखाबाय आङो। दा फैनोसै आङो दसे थानानै दे। थाथ' होमबा, बाय बाय आयै। बेखौ आराम फोथाराव लांनानै जाहैनोसै। ओमफ्राय हाथरखिया थाङोना थाङा? थाङोबालाय मालपवा जाहैनोसै, ओमफ्रायो मम' जाहैनोसै ब्रा। थाब फै दे आबा, थाब फै। आरो दा फैयाबा दिगदार जागोन नोंबो। जागोन दे आयै, जागोन दे, फैगोन आङो। सनामोन, दिनै नै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय। आरोथ' दासान्दि जोंबो एसे थाब थाब फैबाय ना। माने बिदिनो नाजादों आरो फैनो लोगोफोर। आरो जेबो प्रब्लेम जायाबा जों बेफोरबायदिनो नुजाफैबाय थानो नाजागोन लोगोफोर। बै मोनसेयावबो आरो बेहायबो। अब्ला जाय नायनानै मोजां मोनबाय लोगोफोर, एसेबाबो माने गोसोआ गोजोननाय मोनबाय। स' नोंथांमोना जोंखौ फोरमायहरबानो जाबाय। कमेन्टनि गेजेरजोंबो, लोगोसे लाइकखौबो होनो बावाबानो जाबाय, अके लोगोफोर। गोदानै नायफैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय, अके सनामोन। दे होमबाना थाथ'लायदो, जों फैफिनसै नेक्स्ट एपिसडजों। बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ। नोंथांमोनजोंलाय दसे आंहा बेफोरबायदिनो रायलायनानै थांखायो। बेनो आंनि हुदासै। दे होमबाना, बाय बाय, लाभ इउ। जायफोर मोनायाव नायबाय, बयनिसिमबो गुड नाइट। आरो जायफोर फुङाव नायबाय, बयनिसिमबो गुड मर्निं।